हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक यूट्यूब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जादों मोनसे जायनाखि जोंनि आबसु दुलाराय बर' फरायसाफोर दङ आरो बे दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय मोनसे डाटा कालेक्शन खालामनाय जादों जे जोंनि बर' मिडियामनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा बेसेबां दङ जोंनि अल आसामाव बा अल बिटिआरआवहाय बेसेबां केन्डिडेटफोर दङ बिनि डाटाखौ कालेक्शन खालामनाय जादों आरो बे मोनसे जायनाखि गुगल फर्म बे गुगल फर्मखौ जोंनि वाट्सएप ग्रुपाव बियो शेयार जागासिनो दङ आरो मा होनो फेसबुकआवबो शेयार जागासिनो दङ। दा नैबे गुगल फर्मखौ आंनो सासे लोगोआ आंनो शेयार खालामनानै होदों जे बेखौ नैबे मोनसे चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनिफ्राय बेखौ डाटाखौ कालेक्शन खालामनाय जादों आरो बेबायदिनो जोंनि क'क्राझार बाक्सा उदालगुरियावबो थानो हागौ बियो। आङो बर्तमान बेनि लिंकखौ मोनथ'वाखै नाथाय आं बे चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि जायनाखि डाटा कालेक्शन खालामनायनि गुगल फर्म बेखौ मोननाय जादों आरो नोंथांमोना बेखौ मोनबायब्ला नोंथांमोना बेनि डाटाखौ साबमिट हरबानो जाबाय। खोनानाय मथेब्ला जायनाखि आबसुनिफ्राय बे डाटाखौ कालेक्शन खालामनानै सोलोंथाइ मन्थ्रि बा आसामाव बेखौ फाथायहरगोन आरो बेनि उनावहाय आसामाव आसाम टेट खुंफिननांगौ ना रिक्रुइटमेन्ट होनांगौ ना मा होनांगौ बिनि फारसे मोनसे थिरांथा लानाय जागोन बेखौ आङो खोनानो मोन्दों। स' लोगोफोर दा नोंथांमोना जायफोरा डाटाखौ हरनो हायाखै नोंथांमोना बे डाटाखौ हरबानो जाबाय आरो नोंथांमोना बेखौ मिथियाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा बेनि खौरांखौ मिथिनो मोनो आरो डाटाखौ नोंथांमोना थाबैनो हरनो हायो। बेवहाय जेसेबां डाटाखौ हरनो हागोन एसेबांनो जोंनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखायनो मोजां। मानो होनोब्ला जोंनाव टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफ्रानो गैया होननानै मिथियोब्ला बा गैया होननानै जुदि थायोब्ला बा टेट पास जानाय केन्डिडेटआनो खम जायोब्ला अब्ला बिथांमोना जानाखि आसाम टेट खुंनायनि थिरांथाखौ लादोंमोन बे आसाम टेट खुंनायनि जानाखि थिरांथा बेखौ बिथांमोना मावनो हागौ। बेखायनो जायफोर बिथांमोना टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ दाथ' जोंनियाव आसाम टेट पास जानानै थानाय 1921 आरो स्पेशेल टेट 2023नि गोबां टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ लोगोसे सि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ। दा नोंथांमोना गासिबो बे गुगल फर्माव हाबनानै नोंथांमोना गाव गावनि जानाखि टेट पास जानानै थानाय बिनि डाटाफोरखौ हरबानो जाबाय। आरो स' लोगोफोर नोंथांमोना दा बे गुगल फर्मखौ बबेनिफ्राय मोनगोन होननानै सानदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसन दङ बे डिसक्रिपसनाव नोंथांमोना नायबानो जाबाय। बे डिसक्रिपसनाव आङो बेनि लिंकखौ होनाय जादों नोंथांमोना बेयाव थांनानै बेनि जानाखि डाटा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि बे डाटाखौ नोंथांमोना हरबानो जाबाय। स' लोगोफोर बेहाय आङो चिरां डिस्ट्रिक्टनिखौल' मोननाय जाथ'दों बर्तमान। बेबायदिनो आङो जेब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट उदालगुरि आरो बाक्सा आरो बेबायदिनो आउट अफ आसामनिबो जुदि गुगल फर्मनि लिंकखौ मोनोब्ला आं बेखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना दा बर्तमान चिरां डिस्ट्रिक्टनि दङब्ला नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनि जानाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ नोंथांमोना डाटाफोरखौ साबमिट खालामहरबानो जाबाय। दा फर्मखौ मारै फिलआप खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननो एसे फोरमायनो। नोंथांमोना आवगाय मोनसे गुगल एकाउन्ट खुलिनानै लाग्रोनांगोन ओमफ्राय गुगल एकाउन्ट खुलिनानै उनावहाय नोंथांमोना बे जानाखि लिंक दङ बे लिंकआव हाबदो। लिंकआव हाबनायनि उनावहाय नोंथांमोनाव बेबायदि फर्मआ गेवगोन। बेवहाय नोंथाङा बेवहाय गावनि नेमखौ होदो ইয়াত আপোনাৰ নেমটো দিব তাৰপিছত অলপ তলত আহিব তাৰপিছত ইয়াত আপোনাৰ জেণ্ডাৰটো দিব ইয়াত মেল ফিমেল এইটো দিব তাৰপিছত আপোনাৰ কণ্টেক্ট নাম্বাৰটো ইয়াতে দিব। बेवहाय नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होबानो जाबाय जायनाखि मबाइल नाम्बार बिनाय दङ। बेनि उनावहाय नोंथांनि इमेल आइडिखौ बेयाव होदो बेवहाय होबानो जाबाय नोंथांनि इमेल आइडिखौ। बेनि उनावहाय नेम अफ आनसलिक एबसु नोंथांनि आनसलिकआ बबेहाय गोलैयो जेनेबा हमनानै ला नोंथांनि आनसलिकआ जेनेबा बिजनि गोलैबाय बा बिजनि होदो बा जेनेबा सिडली गोलैदोंबा सिडली होदो बेबायदि जेनेबा एबसुनि आनसलिकआ माया गोलैयो नोंथाङा बेखौ होबानो जाबाय। ইয়াতে আপোনাৰ এপছৰ যোনটো আঞ্চলিক আছে এই আঞ্চলিকটো ইয়াতে দিলে হ'ল। ইয়াতে আপোনাৰ আঞ্চলিকটো কি পৰে তাৰপিছত ইয়াতে আসাম টেট 2019 ইয়াতে আসাম টেট 2019ত কোন কোন কিবাত পাছ হৈছে যেনিবা লোৱাৰ প্ৰাইমাৰী হ'লে লোৱাৰ প্ৰাইমাৰী আপাৰ প্ৰাইমাৰী ছায়েন্স হ'লে ছায়েন্স आर्ट्स হ'লে आर्ट्स बा नन এইটো আপোনালোকে সিলেকশন কৰি দিব। বাই नोंथांमोना सिलेक्शन खालामनानै होबानो जाबाय। साइन्सनि केन्डिडेट बा साइन्सखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। आर्ट्सनि बा आर्ट्स लोअर प्राइमारि बा लोअर प्राइमारि लोअर प्राइमारियावथ' आर्ट्स साइन्स बिदि खोथा गैया नाथाय आपार प्राइमारियाव साइन्स आर्ट्सनि खोथा दं। बेनि उनावहाय आसाम टेट 2021 आसाम टेट 2021आव नोंथांमोना बबे स्टेजाव पास जादों बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। गासिबावबो पास जादोंबा नोंथांमोना गासिबावबो सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनि उनावहाय 6 शिड्युल टेट 2023 6 शिड्युल टेटआव नोंथांमोना बबे स्टेजाव पास जादों बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। आर्ट्सनि बा आर्ट्स साइन्सनि बा साइन्स आपार प्राइमारियाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बेनि उनाव सि टेट
सिटेटनि केन्डिडेटफोरा जायनाखि पास जानानै दं नोंथांमोनाबो बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो बबेयाव नोंथांमोना पास जानानै होनाय नोंथांमोना नैबे बक्स नुदों बे बक्सआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय आरो बेवहाय टिक मार्क होबानो जाबाय बेनि उनावहाय नोंथांनि हाइस्ट क्वालिफिकेसना मा हाइस्ट क्वालिफिकेसना नोंथांखौ सेलेक्ट खालामनानै होदो ग्रेजुएसन बा ग्रेजुएसन एचएस बा एचएस बा मास्टार डिग्री बा मास्टार डिग्री बेबायदि आरो बेनि उनावहाय नोंथांनि प्रोफेशनेल क्वालिफिकेसना मा DLED ना BEd ना आदार्स बेखौ नोंथांमोना बाव सेलेक्ट खालामनानै होदो बेनि उनावहाय नैबे साबमिट बाटनाव क्लिक खालामबानो नोंथांनि डाटाया साबमिट जाबाय अब्लानो नोंथांनि रेकर्डआ जोंनि जानाखि डिस्ट्रिक्ट कमिटि ABSU बिथांमोनावहाय बे साबमिट जाहैगोन आरो जमा जाहैगोन स' लोगोफोर नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनानै होदो स' लोगोफोर बेखिनियानोसै नोंथांमोना बे खामानिखौ नोंथांमोना थाबैनो साबमिट खालामनानै होदो आरो भिडिअखौ हाजासे शेয়াर खालामनानै होदो स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन চ' বন্ধুসকল আজি এইটো এটা আমাৰ হোৱাটছআপ গ্ৰুপ বা হোৱাটছআপ বা ফেচবুকত এটা এইটো গুগল ফৰ্মটো এতিয়া শ্বেয়াৰ হৈ আছে ইয়াতে আমাৰ ABSU অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ পৰা চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট বা কোকৰাঝাৰ আৰু ওদালগুৰি এনেকুৱা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা বা ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ পৰা এটা ডাটা কালেকশ্যন কৰা হৈছে ইয়াতে আমাৰ BTRত বা অসমত কিমানজন কেণ্ডিডেটবিলাকে টেট পাছ হৈ আছে বৰ্তমান সেই ইয়াৰ ডাটাটো ইয়াত তেখেতসকলে কালেকশ্যন কৰি আছে আৰু এই ডাটাটো লৈ তেখেতসকলে হয়তো আসাম গভৰ্ণমেণ্ট লগত আলোচনা কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে যদি টেট পাছ কৰা আছে তেনেহ'লে আপোনালোকে এইটো ডাটাটো ইয়াত ছাবমিট কৰি দিব আৰু অসমত বা BTRত যিমান কেণ্ডিডেট আছে থাউজেণ্ড কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলে গোটেইকেইটা ডাটাবিলাক আপোনালোকে ইয়াতে এড কৰি দিব আৰু ছাবমিট কৰি দিব ইয়াতে যিমানখিনি আমি টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকৰ নিজে ডাটাটো দিব পাৰে ইমানেই ভাল হ'ব কিয়নো অসমত আৰু মানে BTRত টেট পাছ নাথাকা নাই বুলি তেখেতসকলে অসমত আৰু এক্সট্ৰাকৈ টেট পাতিব এইটো কথাটো কৈছিল ইয়াৰ কাৰণে যাতে টেট নাপাতক ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিমান টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলে ৰিক্ৰুইটমেণ্টটো সোনকালে পায় সেইটোৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াতে ডাটাটো শ্বেয়াৰ কৰি দিব চ' বন্ধুসকল এইটোৱে আছিল আমাৰ এইটো ডাটাটো আৰু আপোনালোকে এই ডাটাটো কেনেকৈ ছাবমিট দিব লাগে ইয়াৰ লিংকটো ক'ত পাব এইটো যদি ভাবিছে তেনেহ'লে আপোনালোকে এই ভিডিঅ'ৰ ডিছক্ৰিপশ্যনত যাব এই ডিছক্ৰিপশ্যনত ইয়াৰ লিংকটো দিয়া হৈছে বৰ্তমান মই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি ABSUৰ এই লিংকটো পাইছোঁ আপোনালোকে যদি চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ হয় চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ আণ্ডাৰত পৰে তেনেহ'লে আপোনালোকে এইটো লিংকত যায় আপোনালোকে ছাবমিট কৰি দিব নিজৰ ডাটাটো আৰু কোকৰাঝাৰ বাক্সা ওদালগুৰি বা আউট অফ আছামৰ যিমানখিনি ডিষ্ট্ৰিক্ট আছে ইয়াৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ যদি কিবাটো লিংকটো পায় তেনেহ'লে মই এইটো ডিছক্ৰিপশ্যনত এড কৰি দিম আপোনালোকে ইয়াত যায় ছাবমিট কৰি দিলেই হ'ল চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল আপোনালোকে নিশ্চয় এইটো গম পাইছে আৰু আপোনালোকে কোনোবা যদি এইটো নাজানিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে এইটো ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰি দিব যিমান পাৰে ইমান যাতে সকলো টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকে এইটো গম পায় চ' লোকফोर नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि BTRजों लोगोसे BTRनि बायजोआव जेसेबां टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो मोनो आरो गावनि डाटाखौ टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि डाटाफोरखौ बेवहाय थाबैनो हरनो हायो स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ